लानानै सारा तामुलपुर जिल्लायाव मोनसे गोनो गोथो थासारि सोमजिदोंमोन। जों मैयानिफ्रायनो क्लियार खालामदों। दा दिनैहाय थेवब्लाबो तामुलपुर जिल्लायाव थानाय गोबां गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै जों तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव सावरायलायदों। बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। बे बाहागो लानायनि गेजेरजों दिनैहाय सावरायलायनानै जों दिनैहाय गुवारै खेंफोरथि बा जोङो बुजिनो हाबाय। रिडिलिमिटेसननि खामानिया जोबखांनायनि उनावनो जोंनि तामुलपुर जिल्लाया आबुङै आरोबाव फिन जोंनि जिखिनि प्रसेस बे प्रसेसा जाफिनजोबगोन। दा जोंहा बेवहाय बेखायनो एसपिआ जोंनिया तामुलपुर जिल्लानि एसपिआ एसपि हिसाबैनो थाथ'गोन। जास्ट जोंनिया डिसिआल'सो मा होनदों बाक्सा जिल्लायाव जोंहा सामाप जागोन। दा बेनि थाखाय डिसिआ थानाय नङा, किन्तु सिनियर एडिसि सासेनो तामुलपुर जिल्लाखौ नायनो थाखाय इनचार्ज हिसाबै होनाय जागोन। आरो तामुलपुरनि जिल्ला हिसाबै जायफोर प्रसेस दङमोन अफिसियेल प्रसेस, बे अफिसियेल प्रसेसा गासैबो कन्टिनिउ जागोन। दा डिसि अफिस न' लुफुंनाय बा जोंहा ट्रेजारिनि खामानिफोर बा जोङो जिल्लानि जिखिनि दा जोङो एसपि अफिस, एसपि पुलिस रिजार्भ गासैबो जे जिल्ला मोनसे जानो थाखाय जिखिनि क्राइटेरिया आरो खामानिफोर जिल्ला फोसावनायनिफ्राय सोलिबाय थादोंमोन बैफोर कन्टिनिउ जागोन। दा बेखायनो रिडिलिमिटेसना जोङो 6 मास बा 7 मासनि उनाव जोबनायनि उनाव जोंनि जिखिनि जिल्लानि गासैबो खामानि बियो आवगायनि बायदि जाफिनजोबगोन। सार, गुबुन गुबुन हारि माहारिनि जि फरायसा आफादफोरा बेवहाय बाहागो लादोंमोन, बिथांमोननि मतामतआ मा? दिनैहाय सावरायमेलाव मोजाङै सावरायलायनाय जादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोर फरायसा आफादा बाहागो लादों। बेवहाय बे आफादा सावरायलायदों, बुजिदों दिनैहाय बयबो। दा बेखायनो जोङो मोनसे बयबो बुजिलायनानै जों दिनैहाय नेथ'लायदों। जोंनि हारिनि थाखाय हानि थाखाय जों जिहेथु नैबेयाव रिडिलिमिटेसनखौ खालामनो थांदों। दा बेनि गेजेरजों जोङो तामुलपुर जिल्लायाव हयथ' जोङो फैबाय थानाय समाव जोङो आरोबाव समस्ति गोदान मोननायनि लामायाव आगबारिगासिनो दङ। दा बेखायनो नैबे समाव गुबुन गुबुन माहारियारि फरायसा आफादफ्राबो बुजिदों आरो उननि समाव जों खौसेयै फिन जोंनि उननि हाबाफारिखौ सावरायबावनायनि थाखाय जों बयबो दिनैहाय सानलायलायफिनदों।